गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ गुवाहाटीआव बर' पुलिस सासेखौ हान्था-मेला नेमखान्थिखौ नेवसिनायाव नायबिजिरनो लाखिनाय समाव गाग्लोबदों। बिबानाव थानानै खामानि मावबाय थानाय समाव गुवाहाटीनि ट्राफिक पुलिसखौ गंसे बेन गारिनि सालायगिरिया हान्था-मेला नेमखान्थिखौ लानानै गाग्लोबदों। बे गाग्लोबनाय जाथाया गुवाहाटी नोगोरनि पान्जाबारि ओनसोलनि भिआइपि लामायाव जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। खौरांनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला हान्था-मेला नेमखान्थिखौ नेवसिनायाव पुलिसआ गंसे बेन गारिखौ लाखिदोंमोन आरो गारिनि सालायगिरिया रागा जोंखांनानै पुलिसखौ गाग्लोबदोंमोन। बे जाथायाव जखम जानाय पुलिस मावथिखौ रजत बर' होननानै सिनायथिनो हानाय जादों, जेराव मोखां आरो गोदोनायाव गोब्राब जखम जादों होननानै मिथिनो मोन्दों। पुलिसआ गारि सालायगिरिखौ गोबां दफाफोरनि सिङाव मोनसे केस थिसननानै गारि सालायगिरिखौ हमबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। प्रमद बर' बिथाङा सासे सान्थि लुगैग्रा दैदेनगिरि। हाथियारनि बिग्रायनायनि बेरेखायै गोबांबार होस्रिखावबोदों। भारतबर्षनि गासै मन्थ्रि बिथांमोना मोनथिगौ प्रमद बर' बिथाङा सान्थि लुगैग्रा दैदेनगिरि होननानै। बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा। आरो बिथां राकेश ब्रह्मआ बुंबावदों दि हाग्रामा महिलारि बिथाङा अराय मुगैथाव खामानिखौ मावबोगासिनो दङ आरो बुंबावदों हाग्रामा महिलारिया जौ लोङै लोङै बिनि खर'आ मोजां नंलिया आरो बिथाङा थाबैनो फाहामथाय लानांगौ आरो बिपिएफनि माखासे सोद्रोमाफोरा हाग्रामा महिलारिखौ सहाय खालामनांगौ, नङाब्ला बिपिएफनि साफा सानै गासै सोद्रोमाफोराबो इउपिपिएलआव हाबनो थांगासिनो दङ होननानै राकेश ब्रह्म बिथाङा बुंबावो। आरो बिथां राकेश ब्रह्मआ बुंबावो हाग्रामा महिलारिया अरायबो हाथियार दैबोनाय मानसि आरो हाथियार रानथिंनानै अरायबो जोंनि बिटिआर ओनसोलाव दावराव-दावसि खालामबोगासिनो। हाग्रामा महिलारिया गावनि खुंथाय समावबो हाजार हाजार मानसि दंस' खालामबोदों होननानै बिथां राकेश ब्रह्मआ बुंबावो। बेनिखायनो हाग्रामा महिलारिया राजनितिकखौ गारनांगौ आरो हिमालयआव थफायसा खालामबावबासो बिथांनि खर'आ मोजां जागोन आरो बिटिआरआव गोजोनै थानो हागोन होननानै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ बुंबावो। मणिपुर रायजोनि म्यानमार सिमायाव चुराचान्दपुर जिल्लानि पुलिसआ सुगन चुराचन्द्रपुर लामायाव हरखाब संदाननायनि गेजेरजों गंसे गारियाव गासै 5 किल'ग्राम लिरथायनि ब्राउन सुगारजों लोगोसे सासे आइजोखौ हमनो हादों। आइजोनिफ्राय बोखांनाय ब्राउन सुगारनि बेसेना 10 कौटि रां जागौमोन होननानै पुलिसआ फोरमायना होदों। चिरां जिल्लायाव दुथां सुबुंफोरा सिलाइ देखायनानै रां लुथिनायखौ पुलिस बिफाना थाबैनो हमना साजा होगोन आरो समाजाव गोजोन गैयै थासारि लाबोग्रा दुथां सुबुंफोरखौ आयेन बायदियै गोख्रों साजा होनाय जागोन। लोगोसे बेफोरबादि जाथायखौ थाबैनो पुलिस बिफाननो खौरां हरनांगौ होननानै फोरमायदों एमपि रोनगोरा नार्जारि बिथाङा। बोसोरफ्रोमबो 12 फेब्रुआरियाव बिर सिधु आरो कानु मुर्मुनि मुंख्लं सानखौ फालिबोनाय बायदिनो देग्लायबो 10 फेब्रुआरिनिफ्राय जागायनानै दिनैसिम सानथामनि हाबाफारिजों गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय खान्दानाफरा बदियागुरियाव 168थि बिर सिधु आरो कानु मुर्मुनि मुंख्लं सानखौ फालिनाय जायो। बेनिनो नैथि सान एबा 11 फेब्रुआरियाव फुंबिलिनि समाव एसिएमए, बिसिएफ, एएएनएलए, एपिए आरो एसटिपि गासै मोनबा आफादनि फिरफिलाखौ बिरहोनाय जायो। 36 बोसोरनि भारतनि सासे थागिबि बिजय कुमारनि गोथै देहाखौ तुर्कीयाव जानाय बांग्रिं जाब्रबथायाव मोननाय जादों। बिथां बिजय कुमारआ बिजनेस ट्रिपआव तुर्कीयाव थांदोंमोन। 7.8 मेगनिटिउडनि बांग्रिंनि जाब्रबथायाव बिनि गोथै देहाखौ 6 फेब्रुआरि खालि मोननो हानाय जादों होननानै तुर्कीनि इन्डियान एम्बेसिआ फोरमायना होयो। लालु प्रसाद यादवआ किडनि ट्रान्सप्लान्ट खालामखांनायनि
उनाव 11 फेब्रुआरि एबा मैया सिंगापुरनिफ्राय भारतआव फैफिनबाय। बे खौरांखौ बिनि फिसाजो रहिणी आचार्यआ टुइटारनि गेजेरजों फोरमायना होयो। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। दिनैनि थाखाय एसेनोसै। बाय बाय।